खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर ओमफ्रायो नै आङो जिंखा हादोंमोन आरोना लोगोफोर नाजों जानो नागिरदोंमोन आरोना ना लायनो हरदोंमोन ओमफ्राय नाखौ मोनबोगोन ना मोनबोआथाय मिथिया जायखिजाया जिंखाखौ हानानै आं नेगासिनो आरोना नाखौ मोनबोगोन ना मोनबोआ बेखौथ' मिथिला ओमफ्रायो दा मोनबाथाय संनोसै आरोना नाजों ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना जोबजासे ओमफ्राय नै आङो मा होनबावनो आरोना भिडिअ लाबोयानो बिराद गोबावसै आङो माने भिडिअखौ बानाय दोनोबाबो माने भिडिअखौनो आपल'ड होनायानो जायाखै आरोना गोबावानो जाबाय ओमफ्राय ओंखायनो दिनैहाय मोनसे आपल'ड होगासिनोमोन आरोना दा जादोंना जाया आपल'डानो जायाखै आरोना ओमफ्राय आं जायखिजाया बे भिडिअखौथ' गाबोनहालागै होनायसो जाहैगोन खोमा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना आंनि भिडिअखौ ओमफ्राय मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो माथो बुंबावनो देवानिया नै लोगोफोर नै देवानिया नै हाय होनदो दे खनसे हाय होनदोंबा दे नै देवानिया जोंहा गोरलै बोराया नै लोगोफोर गोरलै बोराया नै नायनो नों दा नायनो हागोनब्रा गावहासो नायनो एखेबारे भिडिअ लाबानो बेफोरबायदि सेलाय बेलाय जायोना लोगोफोर ओंखायनो आं भिडिअखौनो माने भिडिअ लानो लुगैबाबो बिनि थाखायनो बाग्रासो जाफिनलाय लांबाय आरोना नाया नै लोगोफोर बेसेबा गोबावजों नेयैनो बालायनानै नै ओमफ्राय दासो सफैबाय ओमफ्राय दा आंखौ सुनानै लाहैग्रोनोसै आरोना लोगोफोर आंना साराया दुंबाय आरोना साराया दुंनानै ओमफ्राय नै आं दा थाव होनोसै नाखौ एवफ्रामना लानो थाखाय हालदै संख्रै होनानै लगायनानै लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा थावाबो दुंहांबाय नाखौ हरनोसै नै लोगोफोर मेजेम गैयै जिनिसखौ एवनानै लाग्रोनोसै आरोना आङो ओमफ्राय मेजेम गोनांखौ दा एवनोसै नाखौ एवफ्रामना लाखांबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै थावा ओमफ्राय नै पियासखौबो इयाव हानानै दोनखादों आरोना आङो ओमफ्राय दा होना होनोसै दायो माबासिगोन आलौ सामब्राम गुफुर हाइजें आरिखौ दा देना होसिगोन आरोना दा एवनानै लाग्रोनोसै जिंखाखौबो होना होनोसै आरोना नै लोगोफोर होना होनोसै जा बुरजा ओंखारखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दा संख्रि हालदै होग्रोनानै लानोसै ओमफ्राय आलौजों सामब्राम गुफुर हाइजें एसे देनाय बेखौ होनानै लाखानोसै आरोना सामब्राम गुफुर आलौ हाइजें देनाय आरोना होनानै बेखौ गावनि दै रानजासे एसे एवनानै लाग्रोनोसै आरोना गेलदो बेखौ लानो बेखौ नाङा नै सौदावबाय सौनोसैसो थाखा दं बेखौ लाथ'दोखौ सिथर जाजोब्बाय मोदोमा थाव फोननो दे मानो फोना मानगासिनो हरै सोरनि गेलेनाया इदि गेलेनाया फैदो फै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनसिगोन आरोना ओमफ्राय माबायदि जादों दा नायनोसै आरोना लोगोफोर आंना ओंख्रिया इदि जाबाय आरोना बरिया जाबाय बेखौ आं इदिनो दोनसै आरोना लोगोफोर बेजोंनो ओंखाम जागोन नालाय जेबोथ' गैया जों ओंखाम जानोसै संख्रिखौ आं दहायनो नायदोंमोन आरोना एसे ओमफ्राय दा नांखाबाय बायदि मोनदों आरोना जासिगोन बेयो नायबाय थाला दानि दसे एसे सिगां नायदों आरोना आङो लोगोफोर खोबना होनानै बन्द' खालामसै आरोना
लोगोफोर जोंहा ओंखाम जाखांनानै गय आरि जाखांनानै नै हायाव दसे उन्दुबाय आरोना उन्दुनोसै हायाव दसे ओमफ्राय नै बाबायाबो उन्दुबाय जोंहा बाबाया सानफुनि दसे ओंखाम जाखांनायनि दसे उन्दुनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ओरैनो ससे फिसाबाबो आं भिडिअखौ होनाय जासिगोन आरोना बाय बाय दे बाय बाय होनदो लाजिलायो जोंहा